हे गाइस नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायलायनाय थालायबाय। दिनैनि भिडिअआनो जालायबाय माने मैगं थाइगं आरोखि आङो जिखिनि मावो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदो। जि जानो गायो फांसे फांनै जानो गायनायखौनो आं शेयार खालामो। बागानथ' गैया, बागाना माने बेनोसै आरो आंनि बागाना। आं मा गायदों बेखौनो देखायलांसिगोन आरो बे हाग्रा दांनायनि गेजेरजों। सान्दुंबो नालाय दा मोनाबिलिबो जासिगोन एसे, दा सान्दुंआ एसे रुइबाय आरो ओरै सोनाबखै थांगासिनो। सान्दुं गोसाथार, हाग्राखौ साफा खालामना दोनै हाग्रा गोजा नालाय बारिया एकदम नै अमानि आदार आदि हा बानलु फिसायाबो जै थाइख्रिना दङ। आं माने जोंहाना बानलुआ हाग्रा जाजोबना दं नालाय हाग्रा दांनानै होदो आरो नै बानलु फिसा बियो जै थाइख्रिना दं। सान्दुं गोसाथार नालाय आं माने एसे थालिर बिफांनि एसे साया मोननानै सायावनो जिरायनानै दांबाय दं आरोखि। आरो अमानोबो हाग्रा दांनायावनो जाथाव मोनो नालाय बेफोरखौनो माने होलांदो आरो आङो दा रुनानै होसिगोन। नै जोगोनार बिजौ, ओमफ्राय बिदिनो नै सुगोनाङा बिदि, ओमफ्राय बिदिनो बायदिसिना हाग्राफोरखौ अमाया जासोगारो नालाय बेखौ माने आङो खन्थुम लांफागासिनो आरो गामला लानानै। हाग्राबो दांलांबाय दं, बेनिफ्राय माबा आदारबो बुथुमलांफागासिनो आरो नै दा दांलांगासिनो। एसे खावसे साफा जाबाय नै ओरै आनारस दं ओरै। दांलांसै बेसे हायो। नै जार्सि मोसौ मासे, बेबो मस्थ' दिगदारथार हाग्रा दांनायफोराव। आनारस बिफां माब्ला फिथाइ थायो मिथिला। हाग्राया गुरै नालाय दा दैज्लां दिन, हाग्राया गुरै, खुन्थि नांलाया आखाइजों फुनो हायो। दासो थाइख्रिगासिनो दं नै, रायाखैनो थाइबाय दं आरो। आरो ओरैजाय देखायलांसै आङो। नैखि सबाय बिमा दासो थाइदो आरो नै। नै ओरै हाग्राखौ दांना होबाय बानलु बिफांनि, दा फिथाइया थाइबाय दं नालाय। ओमफ्राय नै ओरै दं आरोखि, नै एखे एसे साफा खालामनानै होदों। बिबाराबो नै बानलु बारियावनो जै समायना बारदोंना। दैज्लांनि आगोथिया बिबार बारबाय नै आंनि फानलु बारियाव। आरो लामानि गायनाय बिबारखौ उनाव देखायसिगोन आरो आङो। बारहोलांगासिनो आरो मोननै किसिमनि दङ। नैबेयो माने एकदम जबा बिबार बायदि गिदिर गिदिर आरो समायना समायना बिबार गेन्दा। आंनि मैगं बागाना बेखिनियावनोसै आरो आंनि भिडिअआ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय।